खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा धोरोमनि सायाव फोथायै जागोन, बेराम आजारजोंनो गोग्लैसोना थागोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननांगोन। वृष राशि। सुथुरा नोंथांखौ नोजोर होनो हागौ, सुथुरनि नोजोरखौ लानानै गिनाय फैगोन। मिथुन राशि। न'खराव गोदान आलासि फैगोन, न'खरनि सोद्रोमाफोरजों रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन, मोजां सान। कर्कट राशि। नोंथाङा गोजान लामा हान्थियोब्ला गारि मथरजों जाब्रबथाय जानो हागौ, नोंथांनि थाखाय गाज्रि सम। सिंह राशि। रांखावरिनि बेलायाव जोबोद जारला जागोन, नोंथाङा लुबैनाय बेसादखौ आखायाव रां गैयिनि थाखायनो मोननाय नङा। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव जेंना जेंसि नुजाथिगोन, दुखुजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। सुथुरा नोंथांखौ हिंसा जागोन, सुथुरजों दावराव दावसि जानानै नोंथांनि बेसादा खहा जानो हागौ। वृश्चिक राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव गाज्रि बेराम नुजाथिनो हागौ, जानाय लोंनायाव साबधानै जानाया गाहाम। धनु राशि। जुलिनि थाखाय गोथार रादाय खालायगोन, जुलि जानो गोनां मोननै न'खरजों मोजां मिलन जागोन। मकर राशि। नोंथाङा रागाजोंनो न'खरनि माबा बेसादखौ बुफाय बुसि खालामना खहा खालामनो हागौ, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा बबेबा नुफेरै जायगायाव दावबायहैना रंजानाय मोनगोन, मोजां सान। आरो मीन राशि। नोंथाङा साख्रिनि थाखाय आनजाद होदोंब्ला नोंथांनि खामानिया जाफुंगोन, दिनैनि सानाव नोंथाङा खामानि मोनगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।